कन्स्टिट्युएन्सियाव बेनिफिसारि मिटिं लाबाय थादों आरो बे बेनिफिसारि मिटिंनि जाहोनानो जाबाय जे इउनियन गभर्नमेन्टआ राज्य सरकारा आरो काउन्सिल सरकारा गोबां माखासे स्किम्स रायजो राजानि थाखाय लाबोदों जाय स्किमफ्रा गोरिब गुन्द्रानि थाखाय आबादारिनि थाखाय आइजोफोर जौगानायनि थाखाय फरायसा आरो लाइमोनफोर जौगानायनि थाखाय बे गासैबो स्किम्सफ्रा 100% इमप्लिमेन्ट जाबासो जोङो टारगेट लानाय बायदि डेभेलपमेन्टआ फैगोन आरो भारतआ उदांस्रि जानायनिफ्रायनो इउनियन गभर्नमेन्ट एबा केन्द्र सरकारनिफ्राय गोबां आसनि हरदों स्किम हरदों आसाम सरकारनिफ्राय थांनाय 70 बोसोराव गोबां आसनि हरदों स्किम हरदों नाथाय बे स्किम्सफ्रा 100% इमप्लिमेन्ट जायैयाव जौगानाया जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायाखै थालांदो दा बिनि थाखायनो दिनैनि समाव जोङो काउन्सिल सरकारनिफ्राय थांखि लादों 100% बे स्किमफ्रा जाहाथे इमप्लिमेन्ट जायो आरो काउन्सिल सरकारनिफ्राय थांनाय 30-40 बोसोर एबा 17 बोसोर बिपिएफनि सासननि समाव जिफोर खामानिफ्रा जायाखैमोन हा हुनि जेंनायानो जा गुबुन गुबुन जेंनायानो जा दा बेफोरखौ जोङो 100% मावफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे बाथ्राफोरखौनो रायजो राजाफोरखौ मालाबा अफिसारफ्रा 100% फोरमायनो हायो मालाबा हयथ' फोरमायजोबनो हाया दा नंखायनो जोङो राजखान्थि दैदेनगिरिफोरनिफ्रायबो बा सरकाराव जिरायनाय दैदेनगिरिफोरनिफ्रायबो जोङो रायजो राजाफोरखौ फोरमायनो सानदों जे बे मोजां स्किम्सफोरखौ जाहाथे 100% इमप्लिमेन्ट खालामो अब्लासो जोंनि जौगानाया जेरैबायदि जों हास्थायदों बेबायदि महर मोनगोन केन्द्र कमिटिनि जिथु बिथोन बेबायदि भैरबकुन्द समस्ति सिङाव थानाय जेसेबां बेनिफिसियारि दंमोन नैबे सरकारनि बिथांमोनखौ लोगो हमलायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन दिनै बे हाबाफारियाव जोंहा फ्राय 10,000सो बेनिफिसियारिफोर जथुमदों जों गोजोननाय मोनदों जे अन्तत बे थांनाय 4 बोसोराव जों इसेबां मानसिनो आइबिएस बा बिभिन्न स्किम होनो हादों दा बे नुजाफैनाय साफ्रोमबो मोनसे ना मोनसे माबाखौ स्किम जोंनि सरकारनि स्किमखौ मोनदों सोरबा हयथ' गियान सोरां बिथांनि स्किम मोनदों सोरबा सुपार 50नि स्किम मोनदों सोरबा आलारि सोरांनि स्किम मोनदों सोरबा माइनाव सोरां बिथांनि स्किम मोनदों सोरबा अनसाय बिथांनि स्किम मोनदों सोरबाया हयथ' गुबुन जेरैहाय कमिउनिटि टयलेट कमिउनिटि हल बेबायदि गामि ओनसोलनि लामा बायदिसिना दै लोंनाय बेबस्था बे गासैबो सुबिदाखौ मोनदों आरो बे सुबिदा मोननाय मानसिफोरखौनो ज' बुथुमलायनानै जों बे मिटखौ खुंनाय जादों आरो बिनि थांखियानो जाबाय थारैनो जों नैबे भैरबकुन्द समस्ति सिङाव थांनाय बोसोरब्रैयाव जों बेसेबां मानसिनो सरकारनि स्किमखौ होनो हाखो बेखौ मिथिनाय लोगोसे जोंनि सरकारनिफ्राय जिखिनि स्किम मोनदों गोबाङानो स्किम मोनदोंबाबो बबे सरकारनिफ्राय सोरनिफ्राय मोनदों बेखौ मिथियाखै बेनिखायनो जे दिनै बिथांमोना जिखिनि स्किम मोनदों बे स्किमखौ जे जों सरकारनिफ्राय होदों बे बिटिसि सरकारनिफ्राय बेफोरखौ बिथांमोननो मिथिहोनायनिबो थांखि जाबाय आरो बे स्किम मोननाय मानसिफोरनि गेजेराव मोनसे सिनाखि जालायनायनिबो थांखि बे थांखिफोरखौ लानानैनो दिनै बे बेनिफिसियारिस मिटखौ आयोजन खालामनाय जादोंमोन जों थारैनो गोजोननाय मोनदों जे इउपिपिएलनि नेतृत्व जि सरकार थांनाय 4 बोसोर जोंनो बे बिटि ओनसोलाव सालायबाय बे सरकारा थारैनो गोबां रायजोफोरनो जों सुबिदा होनो हादों बेयो थोजासे नङा जों थोजासे होनना सानाखै मानोना जोंहा नैबे भैरबकुन्द समस्ति सिङाव 72 भटार्स दं दा 72,000 भटार्सनि गेजेराव जों हयथ' दिनै नुजाफैनाय 10,000 जानो हागौ खिन्थु जोंहा बेनिफिसियारि आसलथे स्किम मोननाय गोबां बारा दंमोन जा नङाबाबो 20,000सो सुबुंफ्रा जोंनि बे बिटिआर सरकारनिफ्राय स्किमखौ मोनबाय खिन्थु दिनै गोबां जाहोनाव बिथांमोना फैजोबनो हायाखै गोबाङानो दिनै आबादनि बोथोर जानायखाय दुब्लिनि खामानि बेस्थ' दं बेखाय जोंनि नैबे भैरबकुन्द समस्तिनि बांसिनानो साहा बागाननि मालिक गोजा आरो बेनिखाय बांसिन साहा बागानाव खामानि मावग्रा माबाफोर थाबाय दिनै सुबुंफोर थाबाय दिनै बिथांमोना फैनो हायाखै आरो गोबाङानो हयथ' गरमनि थाखायबो नुजाफैयाखै आरो बेखायनो जोंहा दिनै मात्र 10,000सोल' बेनिफिसियारि फैदों नट लेस देन 20,000 जों बेनिफिसियारि दं बेनिखायनो जों बेसेबांखिनि मानसिनि जे सुबिदा होनाबाय थानाय बे बोसोरब्रै खावसेयाव बेखौ लानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो
जों बेखिनियाव गोजोनाखै आरो बेखौ जों जिखिनि बाखि थाबाय बिथांमोननोबो बे सुबिदाखौ होनो नाजादों मात्र जों बिथांमोनखौ दिनै बेखिनि सुबिदा होनायजों लोगोसे थांनाय समफ्राव जों जे बिसायख'थि भट होनानै देरहाबाय बेनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर होनाय बे थांखिजोंबो बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों दिनै बे माबायाव हाबाफारियाव जायफोर नुजाफैबाय बे बेनिफिसियारिसै बिथांमोनखौ साबायखर होदों धन्यबाद होदों आरो जों बिथांमोनखौ खावलायदों जे फैगौ समफ्रावबो जाहाथे नैबे UPPL आरो गावसोरखौ रायजो राजा सेवा खालामनो थाखाय जाहाथे सुबिदा होबावो बेखौनो लानो खावलायदों दिनै नैबे हाबाफारियाव जा मानगिदिर चिफ सार प्रमद बर' बिथाङा फैगोन गासैबो सफायथाय फैगोन जा जेरै बिथांनिनो पलिटिकेल एडभाइजार आरो MCLA जा माधब सेत्रि बिथाङा सफैदों बिथांखौ साबायखर होदों आरो जोंहा खाथिनिनो समस्ति रौता समस्तिनि मानगिदिर EM डक्टर नीलु स्वर्गीय बिथाङा नुजाथिफैनाय गावनि बाथ्राखौ लाखिबाय बेखौ बिथांखौ साबायखर होदों आरो जों खावलायदों बेखौ दिनै जोबोद गरमबाबो दिनै चिफ बेनिफिसियारि जाफैबाय बिथांखौ साबायखर होनानै आरो बाखि समखिनि जोंनि मानगिदिर BTC नि चिफ प्रमद बर' बिथांनि बाथ्राफोरखौ जाहाथे खोनासंनानै बेखायनो